सिबिनां रायजो राजा नोंथांमोन लास्ट टाइम आं मोनसे खानाय सिननायनि भिडिअ बानायदोंमोन अदालगुरि टाउननिफ्राय बे भिडिअआव आं बुंदोंमोन दि जोंनि बे बर'फ्राबो खानाय सिननाय हाबाखौ मावजोबनांसिगौ होननानै आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन बेनो जाहैबाय जोंनि जेसेबांखि टाउन दं अदालगुरि टाउन एबा क'क्राझार टाउन एबा काजलगाव टाउन बा बाक्सानि जेसेबांखि टाउन दङ बे टाउनफोराव जेसेबांखि खानाय सिननायनि दखान दङ जुदि जोंनि बर' हारियानो जुदि बे खामानिखौ लाजोबोब्ला गुबुननिफ्राय फैनानै खामायनानै लांनो हानाय नङा बिदि मोनसे आं भिडिअ बानायदोंमोन बेनिफ्राय जोंना सासे फंबाया कमेन्ट होदोंमोन दि सीजे गेम्बलार होननाय थाखा नांगौलै भाई ओरैनो खुलिनो होनब्लानो खुलिनो हाया थाखायाबो थाइसे थाइनैल' नङा लाख थाखा नांगौ जायो पार्लार खुलिनो थाखाय इन्टारनेशनेल जबफोर साजेस्ट खालाम भाई कानाडा अस्ट्रेलियाफोराव अफार होदों खोमा नायना एसे साजेस्ट खालाम जोंनि बर'फ्रा साख्रिनि खिथु खिथु खारफायो नुवाखै आं एसे मोजां बुजिखाबाय साफ्रोमबो मानसियादि साख्रि मावनानै जानो हाजोबगोन बे नङा जों मोनफ्रोमबो प्रफेशनावनो जोङो आगान होनांगोन होनब्लासो जोंनि हारिया जौगाखांगोन दा जोंनि मानसिफ्रा साफ्रोमबो फरायनानै थाब्लाबो ग्रेजुवेट दं 12 पास जानानै दङ मेट्रिक पास जानानै दङ साख्रि होसोबायनानैनो ओरैनो न'आव बेखार बिमा बिफानि खामायनायखौ जाग्लिगासिनो दं ओरैनो थालाबायगासिनो दं रावबो साना दि आं माबा मोनसे स्टार्टआप खालामसै माबा मोनसे बिजनेस मावनोसै दा बेनो जाहैबाय हाजाम खुलिनोबा जोंनो पार्लार होबाल'दि हाजाम खुलिनाय जायो बे नङा नोंनाव जुदि थाखा फैसा गैयाब्ला जोङो बिफांनि सिङावबो सियार गंसे बसायनानै जोङो सिननानै थाखा खामायनो हायो जोङो नर्थ इण्डियाफोराव थाङोब्ला एबा साउथ इण्डियाफोराव थाङोब्ला फुटपाथनि बे बिफां साया सिङावनो खानाय सिननानै खामायगासिनो दङ आरो बे खान्थाल ओंख्रि जाग्रा मानसिफ्रालाय बाहाथो पार्लार खुलिदों जोंनि जायगायाव फैनानै बे अदालगुरि टाउन एबा बे क'क्राझार टाउनाव फिसा रुम लाबाय ओरैनो आयना गंसे बसायबाय सियार बसायबाय सिनबाय जोंनो मानि थाखाय लाख थाखा नांगौ माने पार्लार खुलिबाल'दि जायो बे नङा जोङो सिगाङाव जोंनाव जुदि थाइसे फैसा गैयाबा जोङो बिफां सायानि सिङाव जिरायनानैबो सिनग्रोनांगोन बेनिफ्राय जेब्ला थाखाया एफा एफा खामायलांबाय होनब्ला जोङो एफा एफा आपग्रेड खालामलांनो हागोन दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव सासे जोंना फंबाय दङ बियो लकडाउनावसो स्टार्ट खालामदों आं नोंथांमोननो देखायगोन फंबाय मा नाम खिन्थादो आंनि मुङा मिस्टार राकेश दैमारि बबेनि नोंथाङा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सेसापानि गामि होननायनि बिथाङा बे खानाय सिननाय हाबाखौ लादों लकडाउननिफ्राय सिगाङावथ' बेंगलर बेनिफ्राय गुवाहाटी बहाबा मावहैदोंमोन ना ओमफ्राय माबायदि खालामजादों नोङो जेब्ला नों गावनि जायगानिफ्राय मालायनि स्टेटआव मावहैनायाव माबायदि खालामजादों मानसिफोरजों गुबुन जायगायाव थांनानै जेब्ला खामानि मावो जेब्लायबो गुबुननि आन्दाराव मावनो गोनां जायो आरो बेयाव इन्डिपेन्डेन्ट गैया इन्डिपेन्डेन्ट गैया बेयाव गोजोननाय थाया इनकाम खालामब्लाबो बे सेभिंस प्राइस जाया नोङो 10,000 15,000 खामायब्लाबो मा जायो नोंहा न' भारा होनांगोन जानाय लोंनाय दङ आरो थांनाय फैनाय दङ बिसि फिसानिफ्राय गोजान जानाङो नोङो दा जोङो बेफोरबायदि खामानिखौ लाजोबोब्ला जोङो बिसि फिसाजों न'आव थानो मोनगोन आरो न'नि ओंखाम ओंख्रि जानानै आलो गोजोनै जोङो रायजो जालांनो हागोन दा फंबाया खानाय सिननाय हाबाखौ मावबाय दा इन्डिपेन्डेन्ट रावनिबो आथिं सिङाव थानाङासै दा गोसो खुसियै फैयो थाङो न'आव बिसि फिसाजों थाहैयो जायो लोङो फैयो थाङो दा जोङो एसे सावरायलांगोन सिनै एसे सिनजानोसै आंना खानाया मा होनो बांद्राय लावाखै होनब्लाबो एसे सिनजानोसै बेखौ एसे गोजौसिनाव लांबावदो ओरै बे उननिखौ एसे गोजौसिनाव लांबावदो बेखौ फंबायनि दखानखौ नायदो जेबो गैया थिं ओरैनो गुथामसोल' खोबदों बेनिफ्राय गंसे आयना दङ बेनिफ्राय सियार दङ जुदि नोंनाव बेसेयानो खरसा खालामनो फैसा गैयाबा मा खालामनो हायो दंफां साया सिङाव सियार गंसे केमसि गंसे खानजं गंसे बेजों स्टार्ट खालामनो हायो नंगौना नङा बिराद मोजां नुवाखै दा ओरैबायदि जेन्टेलमेन नुदों नों सान्दुं नाङा अखा नाङा खस्थ' गैया दा गसं स्टेन्डार्ड मोजां मोनदों औ
मा खामानि मावखाया नोङो सिगाङाव? आङो ओरैनो हस्पिटेलिटी इन्डास्ट्रि हटेलफ्राव हटेलाव दंमोन आं बहुत बोसोर बुंनो थाङोबा मा स्टेटआव मावना फैखो नोङो मा जायगायाव? आङो कर्नाटका थांबाय, मेघालया थांबाय, अरुणाचल थांबाय, बास दाथ' बिराद मोजां सेटेल जाबाय नङा होमबा? आं गोजोननाय मोनदों, सेटेल होननानै दिननि भितराव जेनेबा एसेबाबो हाबो नोङो हाजिरा मावोबा बेसेबां मोनो? हार्डलि 250 250 300 नों बोलो गोनां खामानिखौ मावथारबा 500 मोनबाय नोङो मालाबा? बे खामानिखौबो रेगुलार मोना आरो नोंनि देहायाथ' सब समाय थाना थायाना, हेल्दी नङा सानफ्रामबो, आरो नों बिदि बोलो गोनां खामानिखौ मावोबा गेरेबगोन 30-35 बोसोरफ्रावनो उइक जागोन। मोनसे खोथा, जोंनि बर'फ्रा खालि माने बोलोनि खामानिखौल' नागिरो, रुजुन बायनाय, दानखाव बायनाय, थिखो बायनाय, खामानिखौल' हाया जाया नै गैया आरो जाथारनांगौ। बिनिफ्राय जाखावसै लोंखावसै, ओमफ्राय बिदिनो 30-35 बोसोरबानो देहाया गेरेबबाय, गैला। दा आङो बयखौबो खावलायो, जोंनि यांस्टार्स, खानाय सिननायल' खामानि नङा, बिदिनो गोबां रोखोमनि खामानि थायो। माने आं बेखौ मोनसे एग्जाम्पोलल' होदों, बे खानाय सिननायखौ, माने बयबोदि खानाय सिनजोबथारनांगौ बे नङा। बिदिनो गुबुन हाबाफोरखौ मावनो हागोन, जेरै मेकानिक्स, अट'मबाइल्स रिपेयारिं, ओमफ्राय मोनसेया जाहैबाय इलेक्ट्रिक वायारिं। आजिखालि बे इलेक्ट्रिक वायारिंआवबो बिराद खामायो। एम्बुफ्रासो जि खामायगासिनो दं टाउन। आरो अदालगुरिनि जेसेबांखि मेन टाउनाव दखान दङ, जोंनि नाफाम जाग्राफोरनि गैया, गासिबो एम्बुफोरनि जोब। आरो अदालगुरियावल' नङा, जोंनि क'क्राझारावबो, ओरै बाक्सा डिस्ट्रिक्टआवबो थाङोबा मोनो। मोनफ्रोमबो जेसेबांखि माने फिसा टाउन दं बा मेन बाजार दङ, बाहाय गासिबो माने एम्बुफोरनि जोब। जोंनि बर'फ्रा दाबो बे दखाननि खामानिखौबो लानो हायाखै। आरो मोनसे खोथायानो जाहैबाय, मैगं फाननायावथ' एक्सपार्ट जाबाय जोंनि हारिया, जेनेबा बेदर फाननाय, मैगं फाननाय, बाहाय टटेलि होनजायो 90%आनो जोंनि मानसिया डमिनेट खालामनानै लाबाय होननानै बुंजायो। बे मैगं फाननाय, ना बेदर फाननाय बिराद मोजांनि खोथा, नाथाय जों बेनिफ्रायबो आपग्रेड जानांसिगौ, जेरै हलसेल मार्केट्सफोर ना, सि जोम फाननाय, बायदिसिना साप्लाइ खालामनाय, डिलारशिप, बेफोरखौबो जोंनि नाफाम हारियानो लासैनो मावजोबलांनो हायोबा जोबोद मोजांनि खोथा। एस्पेसियेलि दा उदालगुरि टाउना बिराद डेभेलपिं जागासिनो दङ। नों फुरा मेन टाउनाव बेरायहैयोबा जोबोद लासिं नाफाम जाग्राफोरनि मोनसेबो दखानखौ नुवा, फार्मासियावबो गैया। आसरित। जों बे खानाय सिननायनि सेलुन खुलिनोबा पार्लारनि जाथारनांगौ, बिराद हाइफाइ जाथारनांगौ, बे नङा। जिर' बेलेन्सजों स्टार्ट खालामनो हायो। 500 बुंथारनो हायोबा, बुंथारोबा 200 दंमोन। 200 जों स्टार्ट खालामदोंमोन। आं अनेस्टलि बुङोब्ला आरो माने किमसियाथ' न'आव थाखानाय अल्ड स्टक सिगाङाव जेनेबा फुरानाजोंनो ओरैनो न'आव बाहायोमोन आरो न'आव सिनलाबायनाय। आरो आंबो सिनजायो। दा एसे एनै खामायलांबाय, बेनिफ्राय एसे आपग्रेड खालामलांबाय। गासिबो आपग्रेड जाबाय दायो। दा मेसिनबो थाबाय, मेसिनबो गैयामोन। केमसियाबो गंब्रै गंबा थाबाय नै, खानजं गंब्रै गंबा, दा आपग्रेड जालांगासिनो। दा ओरैनो जास्ट अनेस्टलि खिन्थादो, दा सानसेयाव मेक्सिमाम दिनैसिम साबसे सिननो हाखो? सानसेयाव मेक्सिमाम आं बे जायगायाव फैनानै 25 जनसो मानसि सिननो हागौ। सानसेयाव मेक्सिमाम दासिमाव लासैनो बारायलांगोन, बारायनोबो हागौ, आं आसा खालामदों। बेथ' बारायखायो, मानो होनबा खानाय आरो दारिया लावबाय थायो। आरो आं मोनसेल' रिकुवेस्ट खालामबावो, जों नाफामफ्रा बयबो गाव गावनि बे नाफामनि दखानावनो हाबनो नाजानांगौ आरो एनकारेज खालामलायनांगौ, होनब्लासो माने थुलुंगा मोनगोन जोंनि मानसियाबो, माथो जोंजोंबो खानाय सिनजानो फैयो। जोंनि मानसिनाव हाबाबा, जुदि बे खान्थाल ओंख्रि जाग्राफोरनावल' हाबहैयोबा डिमटिभेसन बायदि जागोन, एनकारेज जानाय नङा। ओंखायनो आं खावलायबाय, बुजिनो गोरों मानसिफोरखौ अननानै एनकारेज खालाम, जेसेबांखि बर'नि खानाय सिनग्रा सेलुनफोर दं, फैनानै सिनजाफै, बुजिलाय,
एनकारेज खालाम होनब्लासो थुलुंगा मोनगोन आरो गोबां मानसिफ्राबो बे खामानिखौ मावनो नाजागोन दा फंबाया जे खिन्थादोंमोन दहाय दासिम मेक्सिमाम पजिशन 25 जन सानसेयाव सिननो हाबाय आं सिनफेरबाय रेकर्ड सिनफेरबाय रेकर्ड बिनिफ्राय बिसिबां लायो सासेयाव सिननायाव आङो सासेयाव आहा मोनसे मेसिन दोङो आं देखायनो सानबाय बे मेसिन दोङो बे मेसिनजों जेब्ला सिनो कारेन्टआ माने वेस्ट जायो बे जाहोननि थाखाय आङो 10 टाका बारा लायो टटेल 50 रुपिस लायो मेसिनजों सिनोबा मेसिनजों सिनाबा 40 टाका लायो आरो दारि सिनोब्ला नर्मेलि 20 रुपिस बिराद खम नोङो टाउनफ्राव बे खान्थाल ओंख्रि जाग्राफोरजों सिनजाहैबा दारियाबो 30 टाका मिनिमाम 50-60 खानाय सिननायनिफ्राय रासिन लायो आरो दाथ' 100 रुपिस लायो बेफोर जुदि खामानिखौ जोंनि बे नाफाम जाग्रायानो मावोमोनब्ला माने बे रांखौ जोंनि हारियानो मोनजोबगौमोन लाखिनो हागौमोन दा मालाय बे खान्थाल ओंख्रि जाग्राफ्रासो सिनजोबो जेसेबांखि मेन टाउन दङ सासेयाव 100 टाका इमाजिन खालामनो हाया आरो दारि सिननायाव 50-60 टाका लायो आरो एखमबा मासाज एखमबा फेसियेल माबा माबि खालामहोदेरो सासेयावनो 400-500 टाका गाहाम मोनो एखमबा होनब्ला नायदो बेसेबां रां खामायनानै लांगासिनो दङ गुबुननिफ्राय फैनानै जों जुदि दानि बे बेकार युथ्सफ्रा जायफ्रा ओरैनो फरायनानै दङ डिग्री लाना ओरैनो थालाबायदों साख्रि होसोनानै दङ साफ्रोमहाबो साख्रि मोनजोबनांगौ बे नङा जुदि जोङो बेफोरबायदि खामानिखौ लालाङोब्ला आं आरो खेबसे होनबावबाय माने खानाय सिननायल' खामानि नङा बिदिनो गुबुन रोखोमनि नोङो बिजनेस हलसेल बा गालामाल दखान बा रेस्टुरेन्ट फास्ट फुडनि बा जुस दखाननि बिदिनो गोबां रोखोमनि सेल्फ एमप्लय खालामनो हायो आरो जोंना बिथाङा होनलांबाय इन्डिपेन्डेन्ट फ्रिडम थायोबा जोङो गोजोननाय मोनो जों मालायनि आन्दाराव मानो मावनो ना बायदि रायजाबाय था 200खौनो खामाय सानसेनि दिनाव आरो बे नङा माने लासैनो बारायलांखायो बियो बे लासैनो नोंनि इनकामा बारायलांगोन आरो बेफोरबायदि खामानियाथ' एभारग्रिन बे खानाय सिननाया आरो स्पेशली बेफोर खामानिखौ मावोब्ला मानसिया गावखौ मोनसे कन्ट्रलाव दोननायबो जायो ब्रेक सिस्टेमाव दोननाय जायो बेकार जेंनाफोरनिफ्राय गावखौनो माने बिजि जाबाय नालाय नोङो बे जानाय लोंनाय सोमनाय बिनिफ्रायबो गोजान जानो हायो मानो होनबा बे माइन्डआ अकुपाइड जाबाय फ्रि नंला जों जेसेबां बेकार थागोन माने जों माने गाज्रि गोदाव सोराव जायो माबा गाज्रि मावनो गोसो जायो इंराजियाव बुंनाय दङ आइडल माइन्ड इज डेभिल्स वर्कशप होननाय दंना जोंना जुदि जेबो खामानि मावनांगौ गैया होनबा सैताना जोंनि खर'आव हाबनानै माबा माबि गाज्रि खामानि मावहोयो दा जोंना बिथाङा नै जोबोद मोजां सिनबाय नोंथांमोनहा कम्पेयार खालामनो हागोन आं लास्ट टाइम उदालगुरियाव मोनसे पार्लाराव सिनजाहैदोंमोन ओमफ्राय नै दा आं अपेन जेबो गैया जास्ट थिंगुर थांगुरब्रैल' खोबनाय ओमफ्राय सिम्पोल सेर नुवाखै जेबो गैया जोंना बिथांनाव नै खेमसि खानजं बेल' दं जेबो गैया मा नांगौ 400-500 स्टार्ट खालामनो हायो आयना गंसेल'सो नांगौ आरो सियारफ्राबो बिदि दंफांनि नांथारगौ नङा जोङो बै प्लास्टिकनि सियारफ्रावबो जिराय हागोन आरो नङाबा जों औवानिबो खालामनो हायो आरो नोंनाव गैथ्राबा क्लाइन्टफ्रा बेसेबां फेसिलिटिखौ एक्सपेक्ट खालामा नोंनि बै सिननो रोंनायजोंसो दा एसेयावनो फोजोबनो नागिरबाय आं बे भिडिअखौ जोबोद मोजां मोनबाय आं खानायाबो हेन्डसामबो नुसिनबाय एबार शुट जाबायना आंनि महरजों समायनायखौथ' मोनबाय थेंक इउ फंबाय ओमफ्राय बिदिनो मावलांबाय था आरो एनकारेज खालाम आरो मोनसे खोथाखौ बुंबावनो आङो बे खान्थाल ओंख्रि जाग्राफ्रा जुदि बिसोर मोनसे दखान मोनबाय बा जायगा मोनबाय बिसोर बे गारा बिसोर मा गाव आपग्रेड जायोबा गावसिनिफ्राय गामिनिफ्राय मानसि लाबोनानै आरो दोनफैयो आरो बै गाइखेर लोंग्राफ्राबो बिदिनो दिल्लीयाव जुदि बिसोर नेपालनिफ्राय फैना मोनसे जायगा मोनबाय मम' फाननो बिसोर बे जायगाखौ हगारलाबो बियो आपग्रेड जालांसैलाय दस्रायाव खारलांसैलाय बे जायगायाव आरो गामिनिफ्राय फैनानै सोलांसैलाय बिदि माने बारस्लायलांबाय थायो आरो आपग्रेड जालांबाय थायो जोंहाबो बिदिनो माने आपग्रेड जालांनो नाजानांगौ दा जोंना फंबाया बाहायथ' जायगा मोनखाबाय नालाय सोरबा गामिनिफ्राय लाबोनानै बे जायगाखौ हगारनो हाबाय बेनो ओमफ्राय बिथाङा उदालगुरि टाउनाव खारलांनो हाबाय लासैनो बेफोरबायदि माने आपग्रेड जालांनांगौ आरो दा आं भिडिअखौ एसे गोलाव खालामला एसेयावनो फोजोबनोसै थेंक इउ फंबायखौ मोजाङै सिनना होनायनि थाखाय
एसेयावनोसै भिडिअआ जै बर' हारिनि